सोर रमनि फैदो नामा दे kari gitu kari jalan muasun mentale kari lai kari kasau kari lai kari ya good morning fैदोंमोन नामा oh गामिनि आबै गुफुरबो फैदोंनो ओमफ्राय थांजोब्बाय हामदो दे इसोरो फैनायानो इसोर थांनाय थाङाखै ओमफ्राय नोंलाय थाङा दाहाल बर' हाय आब' नादों हाय दाहाल गुड मर्निं ओंखाम जाबायना जायाखै अखा हादोंना हायाखै नोंसोरनिथिं दाहालागै गुड मर्निं आब' नादों आं गुड मर्निं जोंथिंहाय अखा हादों आरोना अखा हादोंना हायाखै नोंसोरनिथिंहाय रैसुमै मोसाहारि हेल' आब' नादों हाय आगै मा खबर रैसुमै ओंखाम जाबायना जायाखै अखा हादोंना हायाखै खोन्थाहरदो अरबजित राफा गुड मर्निं होनदों गुड मर्निं अरबजित की खबर उवा हरलायबाय गुड मर्निं उ अ ना उ दाहाल बर' जोंनो होयि दाउआ थैनो हादों आब' एसे एसे जोंथिंबो हरसे हादों आरो ना गोसा नङा एसे एसेयानो हरसे माने दाबो हादों एसे खमायसिनबाय अखायानो हागासिनो पियार जासुला इमजि हरदों थेंक इउ स माच पियार जासुला मा खबर जायाखै दाउ बिमाखौ न' बेमारिखौ जाजोब्बायनो आरके बड' मर्निं आब' गुड मर्निं आरके मा खबर हुआ मिनि हरदों मायाव लांदों ओमफ्राय पियार जासुला फुंजानि मोजां आंहा मोजाङानो जानांगौ आरोना अरबजित राफा কি কৰি আছো তুমি মই এতিয়া লাইফত আহিছো অলপ ঘুমাই টাইম পোৱাৰ কাৰণে ভাত খালি নে নাই ভাত খালি নে নাই অৰবজিত गोजांदों नालाय जि जोमदों आरो दाहाल बर' रैसुमै आब'नि लाइफआव फैनायजों लोगोसे आंनि चेनेलखौबो एसे नायदो जोंहा दाहाल बर'आ गैया रैसुमैखौ रैसुमैखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों नामा सापर्ट गैयाब्ला सापर्ट खालामना होदो आरोना जोंहा दाहाल बर'आ चेनेलखौबो नायदो सिखादे बाबुनाय पियार जासुला कारेन्ट गैया नामा मा जागोन कारेन्ट गैया मा जागोन ना कारेन्ट गैया नामा नोंसोरथि जोंथिंबो गैया आरोना कारेन्टआ अखा हादों नालाय हरसे बिदिनो अखा हाबानो कारेन्टआनो फैया मालाबा दायोबो गैया जोंथिंबो गैया অরবজিত রাফা ভাত খাওয়া নাই ও ভাত খাওয়া নাই নাকি আমার তো খালা रैसुमै मोसाहारि आंना दाबो 1K जायाखै नोंनि लोगोखौ थिनदो आब' बयबो जौगाथोंसै औ जोंहा रैसुमै मोसाहारिनि चेनेलखौ जाजा सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना गासैबो थाबैनो 1K जाथोंसै जाजा सापर्ट वाट्स खालामना होदो
Orbojit Rafa more mobile says nai by deu. Oh search nai neki. Current to ahi bodo olop paso da hibo pare. Borokun goise neki Orbojit Dahal boro jagan resumai node jinga dahal boroa jagan nodeng Bibuti Narjari nai jinga Bibuti logo फैदों hello fan nodeng hi Bibuti मा खबर thank you so much आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय नै जोंहा बिबुति नार्जारि हिनखौबो जा सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरो ना दावराव खालामनाङा ना सेटा जोंनाबो दाबो कारेन्ट गैया आरो ना हरनिफ्रायनो गैया अखा हादों नालाय हरसे मोजां फेन नोंहालाय आंहाबो दंथ'यो दे मोजाङानो ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै बिबुति मा खालामबावगोन आरो ना भिडिअफोराबो भिउस जाथारला माथो पियार जासुला लाइक होबाय आं औ थेंक इउ स माच पियार जासुला लाइक होनायनि थाखाय दाहाल बर' आब' टुके फैगासिनो आब' नोंनाबो माला जागोन थाबैनो जानायबाथ' हामगौमोन टुके जाबाबो लाब गैया आरो ना भिउसानो जायादि भिडिअफोरा वाच टाइमानो जेबोआनो जायाखै आंना भिउस फैया नालाय ओंखायनो भिडिअफोरखौनो होनो बायो साबसक्राइबारा बारायबाबो भिउसानो गैया आरो ना एमडिएम इउटुबार फैबाय गुड मर्निं जोंना गुड मर्निं एमडिएम ओंखाम जाबायना जायाखै दावराव खालामनाङालै बाबु बेलेग गेलेहैथां नोंसोर हर आंनो मबाइलखौ गैलायनानै आं बिबुति नार्जारि जाय जाय आंजों सापर्ट गैया सापर्ट खालामदो आगैमोन औ जोंहा बिबुति नार्जारि लोगोजों जा सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरो ना बिबुति नार्जारि चेनेलखौबो बिबो बेक खालामफिनगोन अननानै सापर्ट खालामना होदो पियार जासुला सोरबा गोदान होनब्ला फैदो आं लोगो जादो बेक हरफिनगोन जोंहा पियार जासुलायाबो सापर्ट बिहरदों आरो ना जा गोदान दङ बेबो बेक खालामफिनगोन होनना बुंहरदों एसके बड' ब्लग फैबाय नै जोंहा गुड मर्निं बिनानाव होनहरदों गुड मर्निं एसके बड' ब्लग थेंक इउ स माच आरो ना आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय एमडिएम इउटुबार हाय दाहाल आंजों लोगो जादों जोंहा एमडिएम इउटुबारा दाहाल आगैखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों दैमालु बर' आब' आं नोंनि चेनेलाव फार्स्ट टाइम आरो औ जोंहा दैमालु बर' फैदों आरो ना थेंक इउ स माच आरो ना दैमालु बर' आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय ओमफ्राय सापर्ट गैयाब्ला अननानै सापर्ट खालामना होदो कमेन्ट मोनसे हरना दोनहर आंनाव ओमफ्राय आंबो सापर्ट खालामगोन आरो ना ओमफ्राय आरो जा सापर्ट गैया दैमालु बर'जों जइन जादो सापर्ट खालामना होदो आरो ना पियार जासुला गुमैखौ नायगौमोन दिन्थिलाय गुमैया दङ खाथियावनो फिसालाजो दङ आरो ना गेम गेलेगासिनो फिसालाजों खोमसि नै गुमैया ओइ नै बोरो ओइ नै नुबायना गुमैजों फिसालाजों बिसनायावनो अखा बोथोर नालाय जेरावबो थाङाखै आरो ना नुबायना पियार जासुला दैमालु बर' फुल सापर्ट आब' थेंक इउ स माच दैमालु बर'निसिम ओमफ्राय दैमालु बर'खौबो सापर्ट खालामना होदो जा सापर्ट गैया
Boleh. Rejumai Machahary biar जासुलाखौ खालामबाय आं थिनदो आब' होनना बुंदों जोंहा रैसुमै मोसाहारिया पियार जासुलाखौ सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय बेक खालामफिनना होब्लानो जाबाय रैसुमैखौ अमर रंपि फैदों हेलौ होनदों जोंहा अमर रंपि थेंक इउ स माच मर लाइफ स्टाइल मर आहार बाबे गुड मर्निं दाहाल बर' एमडिएम इउटुबार जागोन ब्र होनदों जोंहा दाहाल बर'आ एमडिएम इउटुबारखौहाय अमर रंपि जोंहा अमर रंपिया मा होनो लिंक होनानै होखादो आरोना अननानै जा सापर्ट गैया अमर रंपिदो लिंकआव थांनानै सापर्ट खालामदो आरो बिनि भिडिअखौहाय फुल वाच खालामना होदो ना अमर रंपिए লিংকটো দি থৈছে লিংকত শ্বেয়াৰ কৰি ফুল ৱাচ কৰি সাপোৰ্ট কৰি দিবা প্লিজ আৰু কমেণ্ট এটা দিবা অমৰ ৰংপিয়ে যাতে বেক কৰিব পাৰে पियार जासुला रैसुमै फुल भिडिअ नायना SMS हरना दोन आरो नेटखौ हरफिनथारगोन औ जोंहा पियार जासुलाया रैसुमैखौहाय फुल भिडिअ नायनानैहाय कमेन्ट हरना दोननो थाखाय खावलायहरदों आरोना फिन हरफिनगोन होनना बुंदों बिदिनो सापर्ट खालामनानै कमेन्ट हरना दोनहर जाहाथे बेक हरफिननो हायो अनजालि ब्रह्म ब्लग फैदों हेलौ होनदों हाय अनजालि ब्रह्म थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय जोंहा अनजालि ब्रह्म आंखौबो जा सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो हेलौ होनहरदों आरोना हाय एमडिएम इउटुबार दोमैलु ब्र' आंजों लोगो जादो जोंहा एमडिएम इउटुबारा दोमैलुखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरोना जोंहा दोमैलुआ गैया थाङाखैब्ला अननानै कमेन्ट खालामहर आरो सापर्ट खालामनानै होदो खोरोम ब्लग फैबाय नों जोंहा हेलौ आनै होनहरदों हाय भागिनसो गुड मर्निं मा खबर ओंखाम जाबायना जायाखै जिमन गेमिं फैदों जोंहा जिमन गेमिं थेंक इउ स माच जिमन गेमिं more life stay more ahar babe watching here idol stay connected thank you so much simon gaming ram moderation kori dim support koriba please जिमन गेमिं सापर्ट करि दिबा रैसुमै मोसाहारि कमेन्ट हरखाबाय नानै जोंहा रैसुमै मोसाहारिया कमेन्ट हरखाबाय होनदों खोमा ना बिदिनो कमेन्ट हरना दोनहर आरोना मिस्टार ब्लग हाय बाजै मा खबर होनदों जोंहा मोजां आंना मिस्टार ब्लग थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आंना खबरा मोजां दंथ'यो आरोना ओमफ्राय नोंहालाय मा खबर बिदिन्था बर' फैबायना जोंहा हेल' आब' हाय आगै बिदिन्था थेंक इउ स माच लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय हाय ओंखाम जाबायना जायाखै बिदिन्था खोरोम ब्लग रैसुमै कमेन्ट हरनानै दोन जोंहा खोरोम ब्लगा रैसुमैखौहाय कमेन्ट हरना दोननो थाखाय खावलायहरदों आरोना पियार जासुला आब' दा दसेनि उनाव फैगोन दे कारेन्ट गैया औ दे जेबो नङा कारेन्ट फैब्लाथाय चार्ज होना ला आरोना जोंनाबो गैथ'वा दायो कारेन्ट जोंहा बेटारि दं नालाय टेनसन गैथ'वा खिन्थु अखा खोरोमबाथाय बेटारिबाबो अन खालामनो हायाना दिगदार जायो आरोना दायोथ' बोथोरा बेनो फैदों नालाय कारेन्टआ दिगदारानो जासिगोन बिदिन्था बर' जाथ'वाखैनो आब' नोंहालाय औ जोंहा जाखांबाय आरोना अनजालि ब्रह्म अननानै आंजोंबो लोगो जालायदो लोगोफोर जोंहा अनजालि ब्रह्मआ लोगो जानो थाखाय खावलायहरदों अनजालि ब्रह्मजोंबो जा लोगो गैया आरोना लोगो खालामनानै होदो एमडिएम इउटुबार बिदिन्था बर' आंजों लोगो जादों जोंहा एमडिएम इउटुबारा बिदिन्था बर'खौबो लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरोना जा सापर्ट गैलाया अननानै सापर्ट खालामलायना होदो आरोना नोंसोरो गावजों गाव सापर्ट खालामलायदो ओमफ्राय भिडिअफोरखौबो नाय आरो दे भिडिअखौबो नायनानै सापर्ट खालाम भिडिअबो नायब्लासो मुलाम्फा दं थानो बायोआनोथ' माथिं हरदां नै खिरखिथिं
थांजोब्बाय नेटानो आंना बिराद दिगदार होयो रायज्लायफुबासो नेटाबो प्रब्लेम जाना होयो साला मबाइलाबो नट रेसपन्डिं जाना होयो प्लिज फैफिनदो सोरबाफोर अननानै फैफिनदो होली बाली थाना बाली बाली वाली बाली ठंडा करके गया रप्पा हो रप्पा हो साजन आएगा साजन प्लिज कमेन्ट खालामफिनदो सोरबाफोर अनलाइन दङब्ला आंना नेटा थांदोंमोन आरोना थांनाय लोगो लोगो गासैबो थांजोब्बाय अननानै सोरबाफोर अनलाइन फैदोंब्ला सापर्ट खालामदो कमेन्ट खालामदो मा जाखो दावरावलै बाहेराव गेलेदो बार बारदो थाबाय थां जा itu bondok mungkin nanti jana bahiru dulu komen soja pila suang na komen horkia kisa mentila na mana dauro kamu अनजालि ब्रह्म दाहाल आगै अननानै लोगो जादो होनहरदोंमोन आरोना जोंहा थांजोब्बायसो खोमा दाहाल आगै ओमफ्राय बड' ब्लग फैदोंमोन गुड मर्निं आब' होनहरदोंमोन गुड मर्निं आगै थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट हरफिनदो ओमफ्राय बिभुति नार्जारि दं फेन होनहरदों जोंहा बिभुतियाबो थांबायसो नामा थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट हरफिनदो आरोना आंना नेटवर्कआनो प्रब्लेम होना होदोंमोन ना बिदिनो आंना फैफुबाथाय नेटवर्क मालाबा इउटुबाबो नट रेसपन्डिं जाना होगारा बिराद जामेलासो मबाइलाबो बारा मोजां नंला नालाय अनलाइन दङब्ला कमेन्ट खालामदो आरोना प्लिज जोंहा बिभुति नार्जारिया थाङाखै जोंहा बिभुति नार्जारि दङ ओमफ्राय आरो सोर दंबावो प्लिज कमेन्ट खालामहरदो सानै दङ आरोना बिभुति नार्जारि दङ ओमफ्राय सासे सोर अननानै कमेन्ट खालामदो आरोना नेट गैयिनि खिरखिथिंसो बार जाना दङ रैसुमै मोसाहारि दं जोंहा जाय लोगो जागोन कमेन्ट खालामना दोन लोगोफोर होनहरदों जोंहा रैसुमै मोसाहारि दं आरोना बड' ब्लगबो फैबाय आब' आंनोबो फेन खालामना होदो जोंहा बड' ब्लगखौबो बिभुति नार्जारि रैसुमै मोसाहारि अननानै सापर्ट गैयाब्ला सापर्ट खालामनानै होदो बिभुति
ओइ रैसुमै आगै नों मानो भिडिअ हगारला दाना? औ जोंहा रैसुमैखौ बिमुति नार्जारिया होनहरदों आरोना मानो भिडिअ हगारला। औ मानो भिडिअ हगाराखै अननानै खोन्थाहरदो भिडिअ होमाराखै खोमा गोबावानो जाबाय आरोना रैसुमैया। जाहोनफोर थानो हानाय अननानै खोन्थाहरदो बड' ब्लग। आब' मर्निंनि मा ओंख्रि जाखांखो? जोंहा आलु बाथोनसोमोन आरोना आगै जेबो गैया। बोथोरा नै खोमसिसो जाबोफिनदो हाबाव लायसिगोनसो बियो। बड' ब्लग बिबुति आंजोंबो फेन जादो। जोंहा बड' ब्लगआ बिबुति नार्जारिखौहाय फेन जानो थाखाय खावलायहरदों आरोना सापर्ट गैयाबा खालामनानै होदो। जा सापर्ट गैया खालामलायदो आरोना। बिबुति नार्जारि बड' ब्लग आगै आंनिखौ सापर्ट खालामबाय नोंबो बेक खालाम भिडिअ नायना। जोंहा माबाया बिबुतिया बड' ब्लगखौ खालामबायनो आरोना सापर्ट खालामबायनो ओमफ्राय बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों बेक खालामना होदो। मयना अफिसियेल फैदो नै जोंहा। हाय हेल' आब' गुड मर्निं होनदों। गुड मर्निं मयना अफिसियेल आगै मा खबर? नोंनि फेसना बरिया जादोंमोन दे आगै मार देन्जार नुखादों। बिदिनो होबाय था। बड' ब्लग बिबुति कमेन्टस हरना दोन। जोंहा बड' ब्लगआ कमेन्ट हरना दोननो थाखाय खावलायहरदों आरोना। अनजालि ब्रह्म रैसुमै आगै आं सापर्ट आरो कमेन्ट खालामना दोनबाय दे अननानै बेक हर दे। जोंहा अनजालि ब्रह्मआ रैसुमै आगैनो सापर्ट आरो कमेन्ट हरना दोनबायनो आरोना अननानै बेक खालामनो थाखाय खावलायहरदों बेक खालामना होब्लानो जाबाय। मयना अफिसियेल मोजां आब' होनहरदों जोंना। ओंखाम जाबायना जायाखै आगै मयना? मयना अफिसियेल मा ओंख्रि जाखो होननानै सोंहरदों आंखौ ना। जोंहा आलु बाथोनसोमोन आरोना जेबो गैया। ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो? रैसुमै मोसाहारि आंना फिसाया दाखालिसो गोमाबाय। अ नंगौ नामा? खाफाल गाज्रि आंहा आब' 7 मास जाखाबायमोन हिनजावमोन बेखायनो भिडिअ हगारनोबो गोसो जाला मबाइल नायनो गोसो जाला आब'। औ नंगौ नामा? जोबोद दुखुनि बाथ्रा आरोना आगै जोंथ' मिथियामोन नालाय। ओमफ्राय लोमजाबायदोंमोन नामा? देरखानायनो आरोना मा होनो आरो दा खाफालनि लिरनायखौनो होनांसिगोन आरोना। जेबो दाथ' आरो जा जानांगौ जाना थांबाय आरोना बे जेबो जिंगा दासि इयुनाव मोजां जाथों जाहाथे ना मोजाङै मोजां जाथोंसै आरोना उनावहाय बेखौ आरो जायो जा जालांबाय सानबाय थानांला इसोरनि माया गेलेनाय बेफोरो जोबोद दुखु मोनो आरोना बिदि आरो माथो होनो आरो दा बिमाफोराथ' आरो दुखु मोनखासिगोनानो दायो एसेबां खस्थ' खालामनानै खांनाय थेवबो जा जालांबाय आरोना आगै बारा जिंगासिनांला बेफोरखौ इयुन फैगोनखौ सानदो आरोना मोजाङै मोजां बिबुति नार्जारि कमेन्ट खालामना दोनबाय बड' ब्लग आगै होनहरदों जोंहा बिबुति नार्जारिया कमेन्ट खालामना दोनहरबायनो आरोना बेक खालामना होब्लानो जाबाय मयना अफिसियेल दालिसोमोन हाय आब' औ दालिसोमोन नामा जोंहाबो एख' गैया आरोना आलु बाथोनसो अनजालि ब्रह्म ब्लग मैना लोगो जादों होनहरदों जोंहा अनजालि ब्रह्मआ मैनाखौ लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरोना
मोनाव अफिसियेल नोंनिया दंखायो आनै आगै होनहरदों जोंहा मोना अफिसियेला दंखायो होनहरदों आरो ना प्रमद नार्जारि बाजै हेलौ होनहरदों जोंहा प्रमद नार्जारिया हाय प्रमद नार्जारि थेंक इउ स माच लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो बिबुति नार्जारि सरि दे आगै नोंखौ दुखु होनाय जाबाय आं सोंना जि दुखु नांथाव आगै माथो खालामनो आरोना दुखुथ' मोनखागोनानो आरो सासे बिमाया बेसेबा गोबाव 9 मा 10 मा लानानै खांनाय बेसे खस्थ' खांनाय रायखांबा आरो बांसिनसो दुखु मोनगोन आरोना आगैया हामा सरि आरोना दुखु मोननांला आगै सानबाय थानांला आरोना जेबो जालांबाय जालांबाय इयुनखौ सानबानो जाबाय मोजाङै मोजां जाहाथे जाथोंसै बेखौ सानबाय थाबा आरो बांसिनसो दुखु मोनो खस्थ' मोनो बिबुति नार्जारि हेल' मयना आब' होनहरदों जोंहा बिबुति नार्जारिया मयनाखौ हेल' होनहरदों इउबि स्टेटास मिक्स हेल' आब' गुड मर्निं होनहरदों जोंहा इउबि स्टेटासआ गुड मर्निं आगै थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओंखाम जाबायना जायाखै मयना अफिसियेल हाय बिबुति सना आंनि जिउ होनहरदों जोंहा मयना अफिसियेला बिबुति लोगोखौहाय आंनि जिउ होनहरदों इउबि स्टेटास मिक्स निउ फ्रेन्ड काम होनहरदों जोंहा इउबि स्टेटासआ मिक्सआ निउ फ्रेन्ड काम होनहरदों आरोना जा सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामलायदो बड' ब्लग बिबुति सापर्ट खालामबाय दे होनहरदों जोंहा बड' ब्लगआ बिबुतिखौ सापर्ट खालामबायनो आरोना रैसुमै मोसाहारि जेबो नङा दे आब' सना आंहा खाफाल गाज्रि होनहरदों जेबो नङा दे होननायाथ' जासिगोन आरोना दायो जेबो सानबाय थानांला आगै रैसुमैया ओमफ्राय हायोब्ला भिडिअखौ होफिनदो आरोना एसे गोसोफोरा एसे स्रां जाथोंसै खावलायनाय थाबाय आरोना रैसुमै आगैखौहाय हायोब्ला भिडिअखौ होफिनदो जा जाबाय जालांबाय बेखौ सानबाय थानांला भिडिअखौ होफिननो नाजादो आरोना हायोब्ला अनजालि ब्रह्म ब्लग प्रमद नार्जारि लोगो जादों होनहरदों जोंहा अनजालि ब्रह्म नार्जारिखौ लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरोना एस इउबि स्टेटास मिक्स जाखांबाय आब' होनहरदों जोंहाबो जाखांबाय इउबि स्टेटास बड' ब्लग लोगो जादों होनहरदों नामा इउबि स्टेटासआ बड' ब्लगखौ लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरोना अनजालि ब्रह्म इउबि प्लिज सापर्ट होनहरदों जोंना अनजालि ब्रह्मआ इउबिखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों बड' ब्लग रैसुमै काम होनहरदों आरोना जोंहा बड' ब्लगआबो रैसुमैखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों इउबि स्टेटास मिक्स बड' ब्लग लोगो जादों होनहरदों जोंहा इउबि स्टेटासआ बिबुति नार्जारि रैसुमै आगै दे फैबाय थानाय समाव एबार इसोरनि अननायाव मोजां जाथोंसै मोजाङै मोजांल' जाथोंसै आरोना जिंगा दासि मोजां जागोन बिबुति नार्जारि माबा सना होनहरदों इउबि स्टेटास मिक्स अनजालि ब्रह्म चेक खालामनानै नायदो 385 जाबायना होननानै जोंहा इउबि स्टेटासआ अनजालि ब्रह्मखौ चेक खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना 385 जाबायना जायाखै चेक खालामना नायदो सापर्ट खालामबाय जानांगौ इउबि स्टेटास मिक्स अनजालि प्लिज बेक खालामफिनदो जोंहा इउबि स्टेटासआ अनजालिखौ बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों आरोना इउबि स्टेटास मिक्स ओंखाम जाबाय नामा आब' जोंहा जाखांबाय आरोना फुंनि आलु बाथोनजों बड' ब्लग इउएन स्टेटास मिक्स सापर्ट खालामबाय होनहरदों जोंहा इउबि स्टेटास मिक्सखौहाय सापर्ट खालामबायनो आरोना बड' ब्लगआ नेटानो गिदिंनानै थायो आरोना चेक खालामना नायनो थाखाय खावलायहरदों रैसुमै मोसाहारि कमेन्टल' हरना दोन आं गासैखौबो खालामखायो
जोंहा रैसुमैया गैयाहाय कमेन्ट हरना दोननो थाखाय खावलायहरदों आरो ना बेक खालामफिनखायो होनना बुंहरदों। जा सापर्ट खालामदों अननानै कमेन्ट खालामना दोनहर जाहाथे बेक खालामनो हायो। सोरां एसटि हाय आब' होनदों हाय आगै मा खबर ओंखाम जाबायना जायाखै? अनजालि ब्रह्म इउबि बेक खालामबाय दे आगै होनहरदों जोंहा अनजालि ब्रह्मआ बेक खालामबाय होनहरदों आरो ना इउबिखौ। सोरां एसटि सना होनहरदों मा खबर सोरां एसटिया फुंनि ओंखाम जाबायना जायाखै? सोरां एसटि मा खबर होनदों आंहाथ' मोजां ओमफ्राय नोंहालाय मा खबर? बिबुति नार्जारि इउबि स्टेटास आनै आगै नोंनिखौ सापर्ट खालामबाय नोंबो बेक खालामफिनदो। जोंहा बिबुति नार्जारिया इउबि स्टेटासखौ सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों आरोना बेक खालामना होब्लानो जाबायनो। क्रिस सेव हाय होनहरदों जोंहा गोदानसो नामा बियो क्रिस सेवा हेल' क्रिस सेव थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय बर'सो ना मासो जाखो मोनथिला आरोना। सोरां एसटि सिनायदोंना सिनायाखै आब' होनहरदों जोंहा सोरां एसटिया। सिनायदोंना सिनायाखै माने आंनाव माबायाबो प्रफाइला श' जाफैयाखै आरोना। बहुतनि प्रफाइलानो श' जाफैयाखै आंना नेटवर्कआबो एसे प्रब्लेम नालाय ओमफ्राय श' जाफैयाखै जानांगौ। सोरां एसटि सोराङाथ' मोननै मोनथाम दङ आरोना ओमफ्राय जोंहा माबानि जानांगौ आरोना मामोन लायो मोनथिथ'ला जिखिजाया दङ आरोना आंनाव सोराङा इउबि स्टेटास आं पिकचारखौ नुनायबा मिथिगौमोन। इउबि स्टेटास मिक्स थेंक इउ अनजालि ब्रह्म होनहरदों जोंहा इउबि स्टेटासआ इउबि स्टेटास मिक्स बिबुटि भिडिअ नायना कमेन्ट हरना दोन दे आं बेक खालामफिनगोन। जोंहा इउबि स्टेटासआ बिबुटिखौहाय भिडिअ नायना कमेन्ट हरना दोननो थाखाय खावलायहरदों आरोना बेक खालामफिनगोन होननानै। ओमफ्राय सोरां एसटिया हाय क्रिस होनहरदों जोंहा हाय क्रिसखौहाय हाय होनहरदों आरोना। ओमफ्राय क्रिसआहाय बर'ना एसामिस अननानै जुदि दङब्ला कमेन्ट हरफिन आरोना। बिबुति नार्जारि भिडिअ नायना खालामखानायसो जोंहा बिबुति नार्जारिया सापर्ट खालामखानायसो होनहरदों आरोना। सोरां एसटि भिडिअ नाय आब' सना होनहरदों नायगोन बे जायगानि मोनथिला आरोना जोङो जाबाय आसामनि इण्डियान। क्रिसआव नों अबे जायगानि? क्रिसआव वेर आर इउ फ्रम? आंथ' आइ एम इण्डियान आरोना रोंलाय लाङा दे इंलिसबो बुंनो। वाट्स बेसे जाखो आब' होनना सोंहरदों जोंहा हाय सोरां होनहरदों जोंनि मायाव मायाव थांखोथाय आंना बिबुति सोराङा आंनि भिडिअ नाया जोंहा सोराङा बिबुति आब'नि माबा बिबुति लोगोनि भिडिअखौ नायाखै नामा जोंहा कमेन्ट हरदों आरोना। नायाखैब्ला नायनानै होदो प्लिज नायलायदो आरोना आंनाबो मालाबा मालाबा थालाङो नायख'जोबनो मोना समखौनो आरोना ओमफ्राय नटिफिकेसना ओरैबायदि गोबां जायो नालाय नायख'जोबनो हाया आरोना गोलाव जायो आरो समखौदि मोनबाय थाया जा सम मोनो इ टाइमाव नायो आरोना नायख'जोबनो हाया आरोना सोरबाफोर नायफ्लाङाखैबा हामा मोननो नाङा। गासिबो बुजिखागोन मानो होनब्ला नटिफिकेसन गोबां जाखायो नालाय गासैबोथ' नायजोबखानो हाया बिदिनो सोरनाबा सोरनाबा थालाङो आरोना। बिबुति मायाव थांखो हाय सोरां वाट्स बेस जाखो सोंहरदोंमोन ना आंनाव वाट्सआ जायाखै आरोना दाबो एख'आनो जायाखै। ओमफ्राय सोराङा गैया जाबाय नामा अननानै खोन्थाहरदो आंना जेबो जाथ'वाखैनो दायो भिउसआनो जाला सं भिउस जायैखायनो माबा भिडिअखौनो होनो बाग्रा जाबाय आंबो भिउसआनो जाथारला। अनजालि ब्रह्म बड' ब्लग लोगो जादों आंजोंबो होनना बुंहरदों जोंहा अनजालि ब्रह्मआ। सोरां एसटि बुंना आनै बिबुति होनना बुंहरदों जोंहा। क्रिसेव व्हिच लेंगुवेज आर इउ स्पिकिं? बड' लेंगुवेज
Uh, now I'm speaking Bodo language and where are you from? Please, Chris, tell me English रोंलाय ला. I don't know English language. Kalam. Hmm? Kalam. मानसिफोरा मैयाबो खासि आं इंलिसखौनो रोङा बिभुति नार्जारि 759सो जा होनहरदों जोंहा सोरां एसडि माइया सम अखा हाना कारेन्ट गैयामोन होनहरदों जोंहा सोरां एसडि औ जोंनाबो दाबो गैया आरोना कारेन्टआ मैयानिफ्रायनो गैया फैयाखै दाबो अखा हानानै सोरां एसडि काम साट होनहरदों अनजालि ब्रह्म क्रिस सेव प्लिज सापर्ट होनहरदों जोंहा अनजालि ब्रह्मआ क्रिस सेव प्लिज टेल रोंला आरो क्रिस जी आप कहाँ से हो प्लिज बताओ बिभुति नार्जारि आब' जोगोनावजों जि अखा जोंनावबो औ जोंनावबो हरसे हादों आरोना अखाया ओमफ्राय नै दाबो फिसा फिसा थाइफ्रिबाय दं प्रमद नार्जारि अनजालि ब्रह्म लक्स दान होनहरदों जोंहा अनजालि ब्रह्मखौ सापर्ट खालामबाय नामा प्रमद नार्जारिया सोरां एसडि आइ एम फ्रम आसाम औ सोरां एसडि किस' बड' ब्लग अनजालि आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय दे बेक हरफिनदो जोंहा बड' ब्लगआ सापर्ट खालामबायनो आरोना अनजालिनिखौ बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों अनजालि ब्रह्म ब्लग प्रमद नार्जारि नोंनिखौ सापर्ट खालामबाय आगै अननानै बेक हरदे कमेन्ट्स हरना दोनबाय जोंहा अनजालि ब्रह्मआ प्रमद नार्जारिखौ सापर्ट खालामना कमेन्ट हरना दोनबायनो आरोना बेक खालामनो थाखाय खावलायहरदों अबावलाय दायोलाय अखा बोथोरावलाय मिथाइ मोनजानो मेथाइखौथ' लायनो थांगोन आं लायनो थांनि अखा उसिउ उसिउ खालामना माने मोनदा हागोन आरो ओइ गाबनानै एसे दा लाया आं मिथिबाय सौनो मिथिदों कुकिस ब्लग हेलो जी गुड मर्निंग जी होनहरदों जोंहा कुकिस ब्लगा हाय कुकिस ब्लग जी गुड मर्निंग थैंक यू सो मच लाइव स्ट्रीम में ज्वाइन होने के लिए मबाइल नायबाय था आंलाय लाबोनोसै क्रिस सेव हरलायबाय तुम्हार ভাল নে ও ভালে তোমাৰনো কি খবৰ ক্ৰিছি ক্ৰিছে কোন জাগাৰ হয় প্লিজ কমেণ্ট কৰি দিবা যদি আছে অনলাইনত अनजालि ब्रह्म क्रिस सापर्ट प्लिज होनहरदों जोंहा अनजालि ब्रह्मआ क्रिसखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खालामदों क्रिस যদি আছে অনলাইনত প্লিজ সাপোর্ট কৰি দিবা আৰু কমেন্ট কৰিবা बड' ब्लग मा जाखो आब' औ आंहा नेटआ प्रब्लेम होदोंमोन आरोना आगै आंना बिदिनो बिराद गाज्रि नेटआनो दसेनो नेटआनो नांनो नागिरा मबाइलाबो हें जाजोब्बाय नालाय दसेनो थांना होयो जतिनवारि फैदोंमोन जा गुड मर्निं होनहरदों थेंक इउ स' माच जतिनवारि गुड मर्निं लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय ओमफ्राय मनजिल नार्जारि फैदो जोंहा आब' आंजोंबो सापर्ट जादों होनहरदों जोंहा मनजिल नार्जारिया आंनाव सापर्ट दंखायो आरोना ओमफ्राय जा सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो ক্ৰিছেও মই মোৰ কিবাৰ ডাটা ইংৰাজী চামেলাল
अनुबाद करि आसु आसाम मालाय ओइ मोर आसाम लाय अनुबाद करि आसु मा टपि गानलाबायनो गान आरो अबेयाव जाबाय गरमाव टपि गानो बड' ब्लग जतिन ब्लग जतिन ब्लग लायनो बड' ब्लग जतिन वारि प्लिज सापर्ट होनहरदों जोंहा बड' ब्लगा अनजालि ब्रह्म मन्जिल लोगो जादो आगै होनहरदों जोंहा अनजालि ब्रह्म मन्जिलखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरो ना इयुन बर' फैदों जोंहा हेल' होनहरदों हाय इयुन बर' थेंक इउ स' माच लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय मन्जिल नार्जारि आब' ब्लु हरलाय होनहरदों जोंहा ब्लु हरबाय दे आङो ब्लु जाबायना जाबाय खोमा आरो ना मन्जिल नार्जारि जागोन दे आब' अनजालि नोंबो जादों होनहरदों जोंहा मन्जिल नार्जारिया जागोन दे होनहरदों आरो ना अनजालिखौ ओमफ्राय बेक खालामनो थाखाय खावलायहरदों क्रेसेव মম আপোনাৰ কোনো নেটৱৰ্ক সমস্যা আছে নেকি মোৰ নেটৱৰ্ক প্ৰব্লেম হৈ আছে নেটে ভাল কৰি নালাগে মোৰ তাত আৰু মোবাইলো অলপ দিগদাৰ দিছে बड' ब्लग मन्जिल नार्जारि काप होनहरदों जोंहा क्रिसेव नेटवर्क इसु नेटवर्क प्रब्लेम क्रिसेवे কোন জাগাৰ হয় প্লিজ কমেণ্ট কৰি দি ক'ত থাকা मन्जिल नार्जारि अके बड' ब्लग होनहरदों जोंहा मन्जिल नार्जारिया मन्जिल नार्जारि जोंहा क्रिसेव I am from Bangalore बेंगालुरु है नाकि क्रिसेवे যদি সাপোর্ট নাই সাপোর্ট কৰি দিবা প্লিজ অঞ্জলি ব্ৰহ্ম मन्जिल सापर्ट कमेन्ट्स हरबाय अन्नानै बेक हरदो होनहरदों जोंहा अनजालि ब्रह्मआ मनिलखौ सापर्ट खालामबायनो आरोना बेक खालामफैनो थाखाय खावलायहरदों बड' ब्लग मन्जिल नार्जारि फुल भिडिअ नायना सापर्ट खालाम आरो कमेन्ट हरना दोन जोंहा बड' ब्लगा मन्जिल नार्जारिखौ फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामना कमेन्ट हरना दोननो थाखाय खावलायहरदों आरोना अनजालि ब्रह्म रिन' लोगो जादो होनहरदों जोंहा राइन' गैया जां माथो जोंनाव ना सोरखौबा होनहरगोन रिन' लोगो जादों होनहरदों आरो ना रिन'थ' फैयाखैना फैदोंसो गैयासं आंनाव कमेन्ट फैयाखै आरो ना ক্ৰিছ আপোনাৰ দীঘল চুলিৰ বাবে মই আপোনাৰ চেনেলত যোগদান কৰিছিলোঁ আপোনাৰ সুন্দৰ দীঘল চুলিও হয় নেকি থেংক ইউ ছ' মাছ तारिफर বাবে ক্ৰিছেও লিকডন থেংক ইউ আৰু থেংক ইউ ক্ৰিছেও আপুনি এছামিছ জানানে বড়ো ভাষা জানে না নাই अनजालि ब्रह्म ब्लग सरि इयुन प्लिज होनहरदों जोंहा
मनजिल नार्जारि अके बड' ब्लग होनहरदों जोंहा मनजिल नार्जारिया थांजोब्बाय नामा गैला सं ना सापर्ट खालामहैदो जानांगौ आरो ना स्रि जाजोब्बाय मनजिल नार्जारि अके अनजालि ब्रह्म इयुन बर' होनहरदों जोंहा उपानि नार्जारि फैफैनाय हाय सिस्टार होनहरदों हाय उपानि नार्जारि थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय ओमफ्राय मा खबर उपानि नार्जारि लाइक होबाय दे आं सिस्टार होनदों थेंक इउ स' माच आरो ना लाइक होनायनि थाखाय उपानिनिसिम मनजिल नार्जारि बिबुति आब' नोंबो सापर्ट जादो जोंहा बिबुति नार्जारि लोगोआ थांबाय नामाथाय थाङाखैब्ला सापर्ट खालामदो आरो ना दहाय थांनोसै होन्दोंमोन आरो ना बियो क्रिसेव আপুনি আপোনাৰ দীঘল চুলিৰ কোনো বিশেষ যত্ন লয় নেকি নাই একো কিবা নলয় মই এনে একো স্পেচিয়েল বস্তু নকৰোঁ আৰু না এনে জাষ্ট আমি গাঁৱলীয়া नेट प्रब्लेम बारा टाइम কি হ'ব नेटवर्क प्रब्लेम नि থাকে अनजालि ब्रह्म उपानि आगै लोगो जादों होनहरदोंमोन जोंहा उपानि नार्जारि अनजालि जागोन दे होनहरदोंमोन मनजिल नार्जारि उपानि आब'आबो जादों आंबो जाबाय होनहरदों कृष्ण सेव मम আপোনাৰ চুলি বহুত দীঘল কিন্তু চুলিৰ শেষ অঞ্চাতি পাতল য়েছ মোৰ চুলি বহুত পাতলা হয় দীঘল হ'লেও লাভ নাই বহুত কি কয় খৰি পৰে আৰু চুলিটো ভাল নহয় চুলিটো কি কয় এইটো খৰি পৰে কাম নাই আৰু এতিয়া এই অলপ আগতে ভাল আছিল বহুত দাদ আছিল এতিয়া নাই আৰু চব খৰি পৰি চেচ পাতলা হৈ গৈছে আগত বহুত দাদ আছিল এতিয়া নাই আৰু ক'ত থাকিব আৰু ক'ত এনেকুৱা আৰু ডেকা ভাল আছিল ডেকাটো ক'ত থাকি থাকিব আৰু এতিয়া চুলি পুলি হ'ল চব খৰি পৰে আমি আৰু গাঁৱত থকা মানুহ একো কিবা চুলিৰ কাৰণে কিবা ল'ব নাপাওঁ अनजालि ब्रह्म ब्लग उपानि आगै नोंनिखौ सापर्ट आरो कमेन्ट हरबाय नायहैदो अननानै बेग हर दे होनहरदों जोंहा अनजालि ब्रह्मआ उपानिखौ सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय रैसुमै मोसाहारि फैफिनदो जोंहा मनजिल नार्जारि खालामबाय आं खालामफिनदो होनहरदों जोंहा फ्रिडम लाइफ फैदों नै जोंहा दासो अहो हाय हाय गुड मर्निं जोंहा गुड मर्निं फ्रिडम लाइफ मा खबर थेंक इउ स' माच लाइभ स्ट्रिमाव आंनियाव जइन जाफैनायनि थाखाय ক্ৰিছেও চুলি সাৰা কেনেকুৱা হয় স্বাভাৱিক বা গাঁঠুৰ পাতন মই বেছি বুজি পোৱা নাই দে তোমাৰ ভাষাটো লেংগুৱেজটো চুলি সাৰা কেনেকুৱা হয় স্বাভাৱিক বা গাঁঠুৰ পঠন मतलब कुछ समझा नहीं
मोनजिल नार्जारि अके रैसुमै आब' नोंबो खालामदो होनहरदो जोंहा बड' ब्लग फ्रिदम लाइफ काम होनहरदों। अनजालि ब्रह्म फ्रिदम प्लिज लोगो जादो होनहरदों जोंहा फ्रिदमखौ लोगो जानो थाखाय खावलायहरदों क्रिस सेव हाउ दा हेयार फल हाउ दा हेयार फल होनहरदों जोंहा आं दा मा बुंनो कि कम आरो नाजानो आरोमोन रैसुमै मोसाहारि खालामबाय नोंनि भिडिअखौ नाय कमेन्ट दंखायो जोंहा रैसुमै मोसाहारिया खालामबायनो आरोना कमेन्ट दंखायो होनहरदों उपानि नार्जारि अनजालि फुल भिडिअ नायना फुल सापर्ट खालामनाय आंबो खालामदो फुल भिडिअ नाय होनहरदों जोंहा उपानि नार्जारिया अनजालिखौ फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों गावबो खालामदों होनना बुंहरदों आरोना क्रिस्टेव आपनि हिन्दी जाना नेকি মই হিন্দী ইংলিছ বেছিকৈ নাজানো আৰু এছামিছো অলপ চলপ জানো ফুল ডিটেইলছ নাজানো বড়ো লেংগুৱেজ জানো আপুনি যদি বড়ো লেংগুৱেজ জানা প্লিজ কমেণ্ট কৰা বড়ো লেংগুৱেজ লগত अनजालि ब्रह्म ब्लग नायना सापर्ट खालामबाय आरो कमेन्ट्सबो हरना दोनबाय दे होनहरदों जोंहा अनजालि ब्रह्मआ मोनजिल नार्जारि अके आब'मोन होनहरदों जोंहा मोनजिल नार्जारिया उपानि नार्जारि कमेन्ट हरनाबो दोन आं जायखौ सापर्ट खालामो बिखौ कमेन्ट हरना दोनो जोंहा जायखौ सापर्ट खालामो कमेन्ट हरना दोनहर आरोना बेक हरफिननो हानाय बायदि अनजालि ब्रह्म फ्रिदम थांबाय नामा सोंहरदों जोंहा अनजालि ब्रह्म फ्रिदमा थांबायना थाङाखै प्लिज कमेन्ट खालामहरदो थाङाखैब्ला एसएम चेनेल फैदों नै जोंहा हाय आब' आंहा दासो होनहरदों जोंहा थेंक इउ स' माच एसएम चेनेल लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय थान्दा गोजांदो बार बारदो नालाय गोजांनाय मोनदो 37 खैथा आंहा चार्जआबो डाउन जालायबाय लायो मनिसा ब्लग फैदोंमोन नै जोंहा हेल' आब' होनहरदों हाय आगै मनिसा थेंक इउ स' माच दासो फैदों जोंहा मनिसा गैया नै सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना होदो 36% ल'सै आंहाबो चार्जआ बारा गोबाव थानो हानाय नंला आरोना बड' ब्लग एसएम चेनेल प्लिज आंजोंबो लोगो जादो होनहरदों जोंहा बड' ब्लगआ मनिसा ब्लग एम ओंखाम जाबाय नामा आब' होनना सोंहरदों आं जाखांबाय आरोना जोंहा आलु बाथोनसोमोन ओमफ्राय नोंस्रालाय जाखांबायना जाखाङाखै आगै क्रिस सेवा थांबाय नामा गल नेकी क्रिस सेव जी क्रिस सेवे बेंगालुरु थाके ना बेंगालुरुते घर मनिसा ब्लग जोंहाबो जाबाय आब' आलु
आलुनासो अ आलुना नामा मनिसा ब्लग सोरबा गोदान दंब्ला आंजों फेन जादों औ जोंहा मनिसा ब्लगा गैजोंहाय सोर सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो। हा গ্রীষ্মেও আপনি জাখাম সেবার আপনার চুল কেটেছিলেন আৰু বাংলা ভাষা কৈছে মই বাংলা ভাষাটো আৰু একো বুজি নাপাওঁ। अनजालि ब्रह्म मनिसा आंजोंबो लोगो जादों होनहरदों। जोंहा मनिसाखौ अनजालि ब्रह्मआ लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरो ना। मनजिल नार्जारि SM चेनेल नोंजों आं लोगो जाबाय नोंबो जादो कमेन्ट हरना दोनबाय आं नोंनियाव होनहरदों जोंहा मनजिल नार्जारिया अपानि नार्जारि मनजिल नार्जारि लोगो जाबाय दे होनहरदों जोंहा अपानि नार्जारिया मनजिल नार्जारिजों लोगो जाबायनो आरो ना थेंक इउ लोगो खालामना होनायनि थाखाय। मनिसा ब्लग एम बड' ब्लग आंजों फेन जादों होनहरदों जों बड' ब्लगा माबा सरि मनिसा ब्लगा बड' ब्लगखौहाय फेन जानो थाखाय खावलायहरदों आरो ना। ओमफ्राय फ्रिदम लाइफ डट डट कमा हरबाय बियो कमासो हरबाय संमा अनजालि ब्रह्म SM प्लिज सापर्ट होनहरदों जोंहा अनजालि ब्रह्म SMखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों। मनिसा ब्लग अनजालि आं नोंजों फेन दंखायो होनहरदों जोंहा मनिसा ब्लगा अनजालिजों फेन दंखायोनो आरोना बड' ब्लग मनिसा ब्लग एम आं सापर्ट खालामबाय আপোনাৰ ভাষাটো হিন্দী ক'ব পাৰে অলপ চলপ আৰু এছামিছটো স্পষ্ট হোৱা নাই না ইয়াৰ কাৰণে বুজি পোৱা নাই বেছিকৈ অলপ চলপ হিন্দী জানো ক'ব পাৰে আপুনি। बुहुमसा बड' चेनेल हाय बड' गुड मर्निं होनहरदों आब' बड'सो होनफ्लांलायलांबाय आरो ना बुहुमसा बड' चेनेला जोंहा गुड मर्निं होनदों गुड मर्निं नोंनिसिमबो ओमफ्राय मा खबर आगै बुहुमसा थेंक इउ स' माच आरो ना आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय। क्रिसेव এতিয়া আপুনি यबाबार चुলি काटिस यबाबार ना जबाबार चुলি काटिছিল বুজি পোৱা নাই দে এতিয়া আপুনি চুলি কাটিছিল নেকি মই চুলি কাটা নাই আগতে কাটিছিলোঁ বহুতবাर मनिसा ब्लग एम बड' ब्लग आं सापर्ट खालामबाय होनहरदों जोंहा मनिसा ब्लगा बड'खौ सापर्ट खालामबायनो आरो ना। अनजालि ब्रह्म ब्लग औ दंखायो आंहाबो मनिसा होनहरदों जोंहा अनजालि ब्रह्मनाव मनिसाया दंखायोनो आरो ना। फ्रिदम लाइफ अ मिस्ट्रेस रिजु हाउ आर इउ होनहरदों जोंहा आइ एम फाइन थेंक इउ नोंहालाय मा खबर बुहुमसा बड' चेनेल गाज्रिलै खबरा आब' होनहरदों जोंहा मानो गाज्रि जाखो जोंहा बुहुमसा गैना मा प्रब्लेमफोर अनजालि ब्रह्म SM चेनेल लोगो जादों होनहरदों आरो ना। बुहुमसा बड' चेनेल बहानि आब'आ होनना सोंहरदों आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरो ना बाक्सा डिस्ट्रिक्टनि खुस्राबारिनि बरपेटा रड गोलैयो मयना अफिसियेल फैफिनबायहाय आब' होनहरदों जोंहा मयना अफिसियेल आगैया फैफिनबायनो आरोना थेंक इउ फैफिननायनि थाखाय। ओमफ्राय ओंखाम संबाय नामा आगै खोन्थाहरदो सानजौफुनि मनिसा ब्लग सोरबा आंखौ सापर्ट खालामदो होनहरदों जोंहा मनिसा ब्लग एमखौ जा सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरो ना। बेनिफ्राय बड' ब्लग हरदों बुहुमसा बड' चेनेल काम लोगो जादों होनहरदों जोंहा बड' ब्लगा बुहुमसाखौ लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरो ना। अपानि नार्जारि हाय मयना होनहरदों जोंहा अपानिया अनजालि ब्रह्म बुहुमसा लोगो जा आगै होनहरदों जोंहा अनजालि ब्रह्मआ बुहुमसा आगैखौहाय
खावलायहरदों आरोना मयना अफिसियेल दसे मा खालामनो होनना बुंदों। औ जेबो नङा आंबोथ' दायो ओरैनो थानायखायहाय लाइभआव फैदों आरोना भिडिअ'बो होनो गैखाया नालाय भिडिअ'खौनो बानायनो बाग्रा जाबाय आंथ' बांसिन दानिया सर्टसो जाबाय भिडिअ'खौनो लानोबो बानाय जाबाय भिउस फैयिखायनो ना भिउसआनो फैथारला मा जाबावगोन। मनिसा ब्लग एम मयना मोजां कन्टेन्टबो मोना नालाय मोजां कन्टेन्ट होनो हाब्लासो फैगौमोन जों आरो जेरावबो बेरायनोनो मोना थांनाय जाया नालाय मोजां कन्टेन्टबो लाबोनो हाया। मनिसा ब्लग मयना आंजों मायो लोगो जादों होनदों नामा जइन जादों आरोना मनिसा ब्लगआ मयनाखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों मयना अफिसियेल हेल' पानि होनहरदों जोंहा बुहुमसा बड' चेनेल अके लोगो जाबाय बड' ब्लग आंबो आंजों जादों नोंबो आंजों जादों होनहरदों आरोना बुहुमसाया बड' ब्लगखौहाय लोगो खालामबायनो आरोना बेक खालामनो थाखाय खावलायहरदों मनिसा ब्लग मयना आंजों फेन जादो दे होनहरदों जोंहा मनिसा ब्लगआ मयनाखौ फेन जानो थाखाय खावलायहरदों अपानि नार्जारि मयना होनहरदों मयना अफिसियेल जागोन आंखौ सापर्ट खालामग्रो उनाव आं खालामगोन जोंहा मयना अफिसियेला सरि नंगौ दे मयना अफिसियेला जागोन सापर्ट खालामग्रोनो थाखाय खावलायहरदों आरोना गावबो खालामगोन होनना बुंहरदों पानिखौ अनजालि ब्रह्म बुहुमसा आगै होनहरदों जोंहा अनजालि ब्रह्मआ मनिसा ब्लग आंना कमेन्टआ बेसेबा गोलाव जाजोब्बाय आरो दा मा खालामबावगोन आं नेट गैयिनि थाखायनो मा मोननांला दे आं ससेनिफ्राय फरायनोसै आरो दे नै बेसेबा गोलाव जाना दं आगैमोना नोंसोरो सापर्ट खालामलायदो आरोना नायनानै अबाव थाहैजोबखो आं अबेनिफ्राय फरायबावगोन दा नेटानो बिराद गाज्रिलै आंना दसेनो थांनो नै दाबो थांहांसो जाबाय दं मनिसानिफ्राय फरायनोसै आं नार्जारि नोंखौ मनजिल नार्जारि नोंखौ खालामबाय दे आंबो आंनिखौबो भिडिअ नायना सापर्ट खालामदोंमोन बड' ब्लग जागोन उपानि सना होनहरदों जोंहा बड' ब्लगआ आब' पानि आब' सना होनहरदों मयना अफिसियेल माथो नेट गैयाना आब' नेटानो थ' जादों आंना नेटानो बिदिनो जाना होबाय थायो आंना अनजालि ब्रह्म बुहुमसा आगै नोंनिखौ सापर्ट कमेन्ट हरबाय अननानै बेक हरदो होनहरदों जोंहा मनजिल ब्रह्म नार्जारि मनिसा आब' आंना दंखायो होनहरदों बिरदाव नार्जारि हेल' बाजै होनहरदों हाय बिरदाव नार्जारि थेंकिउ आं लाइभस्ट्रिमाव फैनायनि थाखाय नेटानो आंहा प्रब्लेम होना होबायना पानि आं थांगोनाहाय नोंनि लाइफआव होनना बुंदों जोंहा मयना अफिसियेला उपानि आं थांगोनहाय नोंनि लाइफआव होनदों खोमा जोंहा उपानिया लाइफआव फैगोन जानांगौ दायोहाय गासिबो लाइफआव थांबानो जाबाय जोंहा उपानि आगैनाव मनिसा ब्लग थेंक्स होनहरदों ओमफ्राय बुहुमसा बड' ब्लग कमेन्ट हरना दोनखाबाय होनहरदों जोंहा बड' ब्लगखौ बिरदाव नार्जारि मा जाखो होनहरदों आंहा नेटानो गिदिंबाय थायो मा होनबावगोन दायो मनिसा ब्लग मा जाखो आब' होनहरदों नेट प्रब्लेम आरोना आगै आंना मबाइलाबो गेजेर गेजेर नट रेसपन्डिं जाना होगारो इउटुबा आरोना मबाइलाबो बोराय जाबाय नालाय हें जायो मयना अफिसियेल हेल' बिरदाव मा खबर होनहरदों जोंहा मयना अफिसियेला बुहुमसा बड' चेनेल अनजालि आब' आंनाव नोंनिया लोगो दंखायो होनहरदों जोंहा बुहुमसायाव पानि नार्जारि दे जागोन मयना नों मैयाबो फैखायाखै फैबा जायगा मोनगौमोन औ जोंहा उपानि नार्जारिया मयना अफिसियेलखौ होनहरदों आरोना फैबाथाय जायगा मोनगौमोन होननानै दायो थांबानो जाबाय आंबो सम मोनब्लाथाय थांगोन आरोना खैथासोआव फैगोन जोंहा उपानिया दायोथ' सम मोनब्लाथाय आङो थांगोन आरो नायनानै अनजालि ब्रह्म बिरदाव अननानै लोगो जादों होनहरदों जोंहा अनजालि ब्रह्मआ बड' ब्लग बिरदाव नार्जारि काम होनहरदों मयना अफिसियेल आं थाब फरायबाय आरो दे गोलाव जानायखाय
मयना अफिसियेल अनजालिया दंखायो दे आंनाव होनहरदों जोंहा मयना अफिसियेला मनजिल नार्जारि मयना आब' आंबो नोंखौ सापर्ट खालामबाय नोंबो खालामदो होनहरदों अनजालि ब्रह्म औ आंनावबो दंखायो मयना होनहरदों मयना अफिसियेल दे कमेन्ट हरना दोन होनहरदों जोंहा सिंगोल बड' खुलिदों जोंहा हेल' आब' होनहरदों हाय आगै लाइक दान होनहरदों थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय मनिसा ब्लग आंजों लोगो जादो दे होनहरदों जोंहा मनिसा ब्लगा अनजालि ब्रह्म सिंगोल लोगो जादों होनहरदों जोंहा सिंगोल बड' ब्लगखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों सिंगोल बड' कमेन्ट हरना दोन अनजालि होनहरदों जोंहा कमेन्ट हरना दोननो थाखाय खावलायहरदों अनजालिखौ मयना अफिसियेल सिंगोल बड' हाय हेल' होनहरदों जोंहा मयना अफिसियेला सिंगोल बड' हेल' आब' मयना होनहरदों अनजालि ब्रह्म अके आगै सिंगोल होनहरदों जोंहा सिंगोल बड' एम अनजालि होनहरदों मनिसा ब्लग सिंगोल बड' वाइटि अनना सापर्ट खालामदो होनना बुंहरदों जोंहा मनिसा ब्लगा सिंगोल बड' कमेन्ट खालामना दोनजोब सोर सोर फ्रेन्ड गैया आं गासैखौबो बेक खालामजोबगोन दे जा सापर्ट गैया जोंहा सिंगोल आगैनियावहाय सापर्ट खालामनानै कमेन्ट हरना दोनहर आरोना गासैखौबो बेक खालामहरगोन होनना बुंहरदों जोब्बाय कमेन्टआ सोरनाबा थालांबाय आरोना ओमफ्राय हामा मोननो नाङा आं माने गोलाव जानायखाय ससेनिफ्राय फरायबाय ओमफ्राय आंना दानो नेटआबो थांना होबावबा आरोखिबो फरायनोसो मोननाय नङा होनब्ला 21ल'सै आरोना चार्जआबो बारा गैखाला आंना ओमफ्राय आंबो बारा गोबाव थाला दसे थाबावनोसै आरोना 10 मिनिटसो आगैमोनाबो 10 मिनिटसो थाथारदो सम दङब्ला